जोबोद गोजोननाय मोनदों। थांनाय बिसायख'थि टाइमावनो जोङो बेखौ मोनदांखादोंमोन जे क'क्राझार लकसभा समस्तिखौ इउपिपिएलनि बिजाथि महरै आं देरहागोन बे रोखाखामोन। एनडीए दासो बमा लानानै फैदोंमोन लोगोफोरनो बमाया बेखौसो मोनबाय गोलावखौ मोनाखिसै दा मोनो ना मोना नायबावनोसै होमबा नायलांदो। जयन्त सारनि देरहानायाव नैबे बमाखौ गावगोन जोङो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनै नैबे थांलाय फैलाय होंगो दोंगो सुबुंफोर थांलाय फैलायखौ नुहुरखाबाय लोगोफोर। दा बहाय मानो फैदों होननानै बुङोब्ला दिनैहाय जयन्त सारा इलेक्सन रिजाल्टनि थाखाय देरहानो हाबाय। दा बेनि थाखायनो जयन्त सार देरहानायनि नामावहाय बमा गावनो होननानै सुबुंफ्रा फैलादों, माने इथमखौ लानानै थांगोन आरोखि बे जायगानिफ्राय। बे जायगाया माने पार्टी अफिस लोगोफोर आरो गाइस आं फोरमायहरबाय। दा भिडिअखौ नोंथांमोना नायलांबा बुजिगोन, नायलांबानो जाबाय। जयन्त सारनि देरहानायाव बमा गावनो होननानै बमा लांनो फैनाय सुबुंफोरखौ आं देखायलांगासिनो दं। मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फुलुवा नोंथांमोन, दिनैहाय आङो देखायलांगासिनो दङ नैबे जोंनि पार्टी अफिस। पार्टी अफिसाव बयबो जमा जानानै दंफैसै जयन्त सारनि देरहानायाव बमा गावनो होननानै इथम लांनो फैनाय सुबुंफोर। आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं देखायलांगासिनो बमा सिख'लायगासिनो बमा सिख'लायगासिनो दं। बमा सिख'लायगासिनो र'लै नुबाय दा लोगोफोर, माने बमा सिख'लायदों, मोननोनो थाङा गावजों गावनो। नैबे जायगाखौबो आं देखायलांगासिनो दङ। जोंहा मानगोनां गामिनिफ्राय सफैनानै दङ रायजो राजाफोर। दा रिजाल्टनि फाइनाल डिसिसनखौ नायगासिनो दङ, माने आं देखायलांगासिनो दङ। बे जायगायावनो नायगासिनो दङ जोङो दा फाइनाल डिसिसन रिजाल्टखौ नेगासिनो दङ। दा बे जायगानिफ्रायनो जोंनि इथम गावनायखौ स्टार्ट खालामसिगोन बे जायगानिफ्राय। मानो होननानै बुङोबा जों नैबे कनफार्म रिजाल्टखौ नेगासिनो दङ, माने नायगासिनो दङ दै लोगोफोर। नैबेजों नायलांबानो जाबाय। माने जयन्त सारनि देरहानायाव बमा गावनो होननानै बमा लांनो होननानै फैनाय सुबुंफोर बहायनो दङ, नायलांजोबबानो जाबाय। बिराद गोलाव लाइन जानानै दंफैसो हनै, माने इथम लांनो होननानै फैदों। पार्टी अफिस दा बियो पार्टी अफिस, बेनो पार्टी अफिसा जोंना। नायलांबानो जाबाय लोगोफोर।